हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनो थालायबाय दे ओमफ्राय दिनै दुर्गा फुजा सेकेन्ड डे ओमफ्राय जोङो दिनै बेरायहैनो सानबाय ओरैनो एसे खाथि खाथिनिखौ नायना फैनोसै होननानै ओमफ्राय नै दा आङो बे फुजानिनो खिचुरि रानोना कल'नियाव बेखौ एसे फुजानि नालाय एसे जानायनानै ओमफ्राय दुगैनो नागिरबाय आरोना ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ फुजानि दामगासिनो ओरैबायदि जोंनियाथ' खाथि नालाय जि दावराव खोनाफैयो दा नोंथांमोनाबो खोनादेरनो हागौ एसे एसे नाथाय मा खालामनो माने एसे एसेथ' खोनाखासिगोन बिराद दावराव खोनायो नालाय आंनि रायज्लायनायावबो खोनाफासिगोन एसे ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जा हायो ओरैनो भिडिअ एसे खालामना होनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो जोङो नै न' सेरनियावनो खुलुमग्रोनो नागिरबाय ओमफ्राय बेनिफ्राय नायनोसै बबेथिं थांग्रोनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैबेबो जोंनि खाथिनियानो जायो एकदम खाथि ओरैनो 5 मिनिटबो लाबावनाय नङा खोमा माने जोंनि क्वार्टार ओरै उनथिं आं न'आव थांबा जोंनि न'आव जेथिं थाङो बिथिं आरोना ससे फैबानो मोनो ओमफ्राय जोङो बेखौ खुलुमखांनानै ओरैबायदि गरम मोनजोबनानै बाबायबो फिरबो नालाय जुलापि ओमफ्राय बिदि मेथाइ लानानै ओमफ्राय न'आवसो थांबाय आरोना जोंनि बे बिनानावाबो जुलापि जानो लुगैदों बिहरबाय थादोंमोन नालाय दाख्लैनिफ्रायनो ओमफ्राय जोङो गोसोखांनानै थ'दो न'आवनो थांसै ओरै फैखाबायबो होननानै थांबाय आरोना जानानै साहा लोंनानै ओमफ्राय जोङो ओरै मोनसे जोंनि न'थिं ओरैहाय गिदिंलांनो नागिरबाय आरोना गांखो होननाय जायगाजों बिथिं गिदिंलांनानै ओरैनो लामा सेर सेरनिखौल' नायलांसै मा जादों नोंहा मा जादों मा जादों मा जादों जुलापि होनलाय थाङा न' थाङा जों थांसै दे होमबा दे जों थांसै दे बाय जों थांसै बाय ओमफ्राय नै जोङो न' खाथि मोनफैबाय बेयाव बारा मानसि होंगो दोंगो नुयैखाय जोङो हाबना खुलुमसै होननानै आं खुलुमबाय ओमफ्राय बिराद गरमबो जादों ओमफ्राय गोलोमजोब्बाय जिनो ओमफ्राय बाबाथ' फैनो नागिरबावाखैमोन बिबैनियाव थांबाथाय बियो फैनोनो नागिरा माने जायगा गुवार नालाय ओरैबा ओरै खारदिंनो मोननायखाय बिराद मोजां मोनो खोमा बियो गेलेनो फैनोनो नागिरा ओमफ्राय जोङो थगाय लेंबोबाय ओमफ्राय दानोथ' नै न' खाथि मोनफैबाय ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै न'आव नोंथांमोनहा नायलांबाय थादोलाय
जानाय गुसुना मा जायो आरो मोनाबावसो ओमफ्राय नै दसे रायलायलायबाय माबाय ओमफ्राय आङो ना बेयाव जा मिनिनो ओंखारदों आरो ना बेयावथ' भिडिअ लानानै आं थाल मोनाखैमोन ओमफ्राय उनाव खोनानानै मिनदों आरो ना सोरबा मानसिफोरा आरो ना माने बे हिन्जावफोरनि गाननायफोरखौनो होनदों आरो ना बिसोर सोरखौबा माबा मोनसे सोरखौबा नुनानै होनदों आरो जि मिनिनोबो ओंखारदों आङो ओमफ्राय आं खोन्थाला मा होनदोंमोन ओमफ्राय आं बिराद मिनिनो ओंखारदों आरो ना नै आं दा गोसोखांनानै मिनिनो ओंखारलायबावबायसो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दे बाय बाय